खुलुमबाय का तिनि जों नालकाटा बिसिओ फाइसबाय का गै गोबांमा प्रोग्राम तिनि 7टा प्रोग्राम गै म तिनि 5 नम्बर प्रोग्राम 4 नम्बर प्रोग्राम ते 3टा सिनि प्रोग्राम दंख गै जत साल बुरुम बुरुम न जों आपडेट दिमाया सिनि बेलाय बिजि दङ गै न आपडेट नानि बेलाय चाइटक दङ गै तिनि जों नालकाटा बिसि फाइमानि कक्साब ककथुम जों पान्दा खालायका गै अरनि बर रंनो फाइ जों नुखा बुंनि गोबांमा प्रब्लेम रक बुंनि जाया सुग्या बाहायके सुग माननाय बाहायके सामुं खालायमाननाय बर कक्साब लायका ने जों बसकांनि यापरि ताम खालायनाय बरबाबो कक सालायका गै तिरबा हास्तिनि जत लुकरनो कयो जतन थानसानि मारिबो मा तंलायनाय जों थानसा मा तंनाय जोंनि बुइनि बसंनि यकनान हिकाय सिनि कायसानो लामा जों थानसा मा हिमलायनाय ते गुबुनि बसंनि बाय तुलजाक तै दुलजाक जे हापां तंमानि आरनि कागै जों सिनि बिसिङावनो तै दुलनान बागै जों हापां मा सानामनाय गै हापां सानामनानि बागै जों जे कारिकुलाम नांमानि जों जत कारिकुलाम मा खायनाय कायसा काय साबजाकनानि गोबांमा हामक्राय नक जों मा सानामनाय हामक्राय हाबा नक जेटा डिपार्टमेंट इंलिश बाय हिंजागो आमरो जों तै दुलै मा थांनाय गै जों अबिसिओ जुदि नसिनि सामुंनि हिलिक मानि बा सामुंनि बेथेब सामुं जे तै दुलजाक मानि गोबाङै थांखा बा गाहाम पाय मतामति जागा सगैका हिलिका हिंकाफोर जों इन्डियानि हापां तै दुलनाय प्राइम मिनिस्टार रबाय मन्त्रि कत रबाय जों मालायनाय बाहाय तामु स्टेप लानाय गै जों हापां खानानि बोखागो जे एप्रुभेल नांमानि आमरनो तै जों बंनि थानि जेटा आर्टिकेल्स दं मानि आबोनि तै बरबाय कक सालायजाकनाय सिनि गथाय आबन सालाय फानो कतरकु हिंकाय सिनि बिसिं जों सकां तै दुलना नांगरनाय सिनि बिसिं जों सकां तै दुलै कमप्लिट दिंमान परसे जों आबनो फनुकटाय एबा साताय एबा एप्रुभेलनि सानथानि थाना नांगौ गाबोन बागैनो जों बेलायखेनो सिनानि नुगना नांनाय बेलायखेनो सोलोंना नांनाय बेलायखेनो कुथुकाय वानसना नांनाय जानजानि सामुं आसुक थायो जानजानि सामुंनो काहामखाय खालायनो नांनाय ओंखाय त्रिपुरानि जत इन्टेलेक्चुएल जा जे बरक सिअ नुगनै सागनो वानसक थांनाय बरनो आं गयो आंनि सिया नुगिया जागा नरक आनो याक तै तुलि आंनि कायस्लेमा जागा नरक आनो याक रमै आरनि तिख्लायदि आमहायके नरक नबो गयो ब जागा तामो ना ब जागानि नि केरंनि सेप नां आ जागा रगबो नरक आनो तै दुलि तै रां पैसा थां हिम खायनानि बरक बाय मालायनि सार्भिस खायखनिबो गोबांमा जोंजाल गोबांमा प्रब्लेम इनका आमरगबो नरक जतनि सुबासु नांगो नरक आनो सुबासु खायदि हायकेसे आनि बरकनो आं हापुं हाथायनि जोंसाजा जागा तिख्लायनानि दुंगुर बेसेननि बरकनो जोंसा जागा तिख्लायनानि बरकनो बानिया खायनानि सेप साब्रनानि बरकनो थाना हिमनानि सेप साब्रनानि बरक हामिया खालायजाक मासाया मानंगिया न सारेना खारनानि सेप साब खालायनानि प्रेगनेन्ट बरक सा खामनांगो थांलाय सुखायमिया आबनि बागै मालखुं नांखाय मालखुं रनानै थां हिम खायनानि तै दुलान बागै बरक रनानै गामि हामक्राय हाबानो रनानै जेरै बोसारावनो परिनानि करै परिनानि लेखा खालायनानि बागै सेप साब करेंखाय स्कुल नक लेखा नक खालायनानि सेप साबनानि तै मासाया मानंगिया बरकनो मासारिनानि तैनि पेन्सन तिनि सोंगरो इकमो नायदि म बेलाय नायथक मृत्युंजयनि सकां जों मर्न बायथांनि साल मर्डान हेरिटेज विलेज खालायनो नाय दङ जों मर्डान एमिनिटिज मर्डान जेकुनु सामुं आनि मर्डान आर्किटेक्ट तै तिनि कालचार बाय मोजाङै त्रिपुरा साहानि कालचार बाय मोजाङै जों टोटाली यूनिवर्सिटी कॉलेज ते कामी कायसा नक फाइग्रा का वो आबो कायसा नक फाइग्रा का इंगे जों
yang ro te nok tunai o jaga jo to nok tangrana nai tongo oro nok tangrana nai tongo jongoro college tangnai university tangnai school tangnai oro minimum 1000 ko borono sung rehabilitate khainai o area totally sung 1000 borono rehabilitate khainai totally nai thokai sini tiprasani culture by nai thokai musangai oro rehabilitate khainai asono sar hanggang kai o bo ukuni bo gal sabani ba bo bisini andar kalaimo mo actually tabung mo bisi hinkai mrityunjoy area no kalayo hinkai mo katal highway abo kuno bisi aborok demonstration khaija gya hinkai sung tabuk oro rehabilitation khaimani ulo kaisa sungobono declare khainai tiprasa bai thangni sal modern heritage village ni sungobono dakti no declaration khainai hinkai sar je omo je lama kotor khai je tabuk slamjak nuk tongmani omo bo lama pai eba ka biang ni hoite biang mo agotla to nini Jompui Hills National Highway abo ngaite bisile chalia mo Kanchanpur city ngai sung mo sini borong ni separate kaisa modern heritage village abo kaisa city ngai kotor city ngai o Kanchanpur pura area ni Kanchanpur subdivision tei Salgra district ni mo jotoni kotor শহর sungmono khainai Salgra district ni joton sai শহর kotor obong nai asmo